정갈이 हिनजावा आरो जोंनाव फैदों। नों मा बुंदों आइया आंनिखौलाय? मा बुंनो मोनथिगौ दे आङो नोंनि नंमानिया एकदम मानसियानो बुरिबा खाहाय बियो। बुंनायनि दङिनि बाराखौबा जोंखांबायथारोसोहां। मालाय आमफ्राय गोमानायखौसो पुलिस थानायाव थांनांगौनो। हा जोंहालाय आरो सिन्था गैया नामा? जोंहाबोथ' सिन्था दोङो। नोंनि आफायाबो फैगासिनो आरो बेनि थाखायनो फैगासिनो मिजिंआबो। ओमफ्राय आफायाथ' आंनो फैनायाव आइयै गस्ला बिहरदोंमोन, लाबोगोन ना लाबोआबा? आफाया ओरैनो रागा जोंनानैसो फैबाय दोङो नोंबोयनि थाखायनो। दा आरो नोंबो गुस्ला जाबाय थानाङा, रागा जोंगोन आरोबाव। ओरैनो रागा जोंखानायखा। आं मा खालामदों? आंथ' गस्ला बिखादोंमोन, फैबानो लाबोगोन होनदोंमोन। नोंहालाय गाननोआनो गैयाना माथो, रोंखायो माथो। थां रुमाव थांनानै लेखा एसे फरायहैदो। दहाय मिगि जानाया एसे सुहैथां मामि। आङो सुनो हाया मोनथारदों, खर' सादों। मेलिसायाबो देवानि मारिनोसो थांलायबाय आरो नोंमानिजों। आं सुवा, आं सुनो बायो, नोंहानो सुबानो जाबाय दायो। हा मा गथ'हाय बिलाय? आयु हा बेफोरबायदि थाङो होमबा? खामानि गंसे खाफ्लेट सुनो थिनबाय, बेबो आंनि गथ' जानानै। आरो मानो बिमानि हायिखौ बुजि मोनालै बियो? जारलासोहाय, आंनि फिसाजानो आंनि खोथा लाया जादो। न'आव मिलिसा दसे गैयाब्लाबो खामानिया आंनि फारसेल' गासिबो ज' जाजोबमारोहाय। दा मिलिसा थाबा एसे हेल्पखौलाय मोनो मोननाया, गथ' थाबोला बियो। दा बे बिमानियासो अभार स्मार्ट जानानै दोङो। ओरैमाबो सिगांनिफ्रायनो सुइखाया आङो बिखौ थुनथुलिखौ। दा आरो आंनि लाइफआवबो बारे फैबायानो दं बियो। अबाव आरो बिमायंखौ नागिरथिंला बायदो। नागिरबालाय मा जानोसै, नोंसोरनि पुलिसखौ आं गियाहाय। ओरैबाबो आंनि खामानिया जाबाय दे। आं एथबां गोरलैयै हमजानोखौनो सानसानो फैला। जायखि मिजिं फै, पुलिस फै, थुनथुलि फै। बहा नागिरना मोनबाबो जेरावखि मोना मानो। दा आं हमजानायनि खुनु बारा इदि सानसाव फैला। रानि अब्लाबो आरो साबधान थानांगोन दे नोंबो। न'आ बेनो ना? औ बेनो न'आ, आरो बिलाइ भाजिया जोंना बेनो। हो? आबा? आयै, आंना खामानिफ्राथ' जोबस्रांजोब्बायलै। थोद, आं न'आव थाबाय थानो हाथ'लालै, दसे बेरायना फैसै आङो। न'आव दसे खामानि मावस्रांखोमा, नोंहा एकदम न'आव थानो बाथारलायबाय। बाहेरायाव ओंखारनो ख्लाब मोनथारलायबाय नङासै? लै आयै, लोगोफोरजों फुटबल गेलेनायाव थांसै आं दसे। ओमफ्राय न'आव बेसे थानोब्रा, न'आव थाबाबो बोरैबा मोनोना। बेनिफ्राय साबसिन जेरावबो जायगा गैया मिथिबाय नोङो। थांनायालाय थांनांगौ लोगोफोरजोंबो दसे। गोसोआबो एसे स्रां मोनो आरो। बांद्राय न'आव थासोमबाबो मोजां नङा। औ होमबालाय माथो, दायो पक'रा लाबोफागोनलां आयै। पक'रासो, पक'रि नङा। आयाबो ना, जायखिजायाब्रा, आराम गोथाव एवनो, जा गोथाव एवखायो मोनसे दखान दङ। नोंनि गोथाव दखाननि पक'राखौ जानायसै बिदिबा, लाबोदो। अके दे आयै, होमबा आं थांथ'नोसै ना? दे थां, ओमफ्राय न'आव दसे हाबना फैबानो जाबाय। ओरैनो मैगङाबो माथो बिराद जासोदोंमोन। मोसौ बोरमाफ्रासो हाबला बायगोनदां, आबा एसे नायना फैदे आबा दे। जागोन दे आयै, दसे नायना फैसै। दे होमबा। यो गथ'आ नायनाय। बाहेराव बेरायथिंबाय थाग्रा, न'आव थानो बाथारो। अब्लाबो न'आवबो माब्लाबा थानांगौहाय। फाग्लि माइयानोथ' बहा थायो मारखोबा, सुइजारलेण्डआवनो थांमारबाय खोमाहाय बेबो। आयै, नों आंनि गस्ला गुफुरखौ नुदों नामा? मा गस्ला गुफुर जानांगौ? आं नुवाखै आबा, नोंसो दोननानै लायो। आंथ' सुवाखैमोन माथो, आलमारियावबो गैया। नोंसो मोरै दोननानै लायो। एखनबा बुग्लुं सुग्लुं दोनलाबायो। थांनाय, मोजां नायनाय आबा। औ, मेहेरासो लांदों नामाबा, माब्लाबा लाङोलै बियो। गैया खोमाहाय, गस्ला गुफुर गाननाय नुवाखै माथो। ओइनो थांबाय मालाय, हाथायथिंसो थांबाय नैयो। दा लोगो मोननाय नंला नों। र' नायफिनसै आं होमबालाय, आंनियाव गैयाबा मेहेरनि रुमाव थागोनदां। दे होमबालाय। ओमफ्राय नै आबा। मा आयै? आलुआ बुरनांसिगौमोनहाय आबा, खामलाखौनो नागिरबाबो मोनला। न'यैनो जमा बुरलायनोसैहाय, ना मा होनो, सम दिरुनदो एसे आबा। औ, आबैमोनालाय फैया होमबा? आबैमोनखौबो लिंहरदोब्रा। आंथ' र' मा जायो, जायखिया। मा आबैमोन, नोंबो सम दिरुननो हाया नोङो, न'नि खामानियाव दसेखौनो। हनै मेहेरखौबो बुंना हाग्रा आरि दानस्रां होबाय आङो। नोंहाथ' आरो न'आव दासान्दि थासिनबावासो। आगोल मेहेरामोन, दा नोंहा जालायबाय। बिहामजो थानायबालाय मोजां जाबावबायमोन, सासे एरबावगौमोन। दाबा आरो बेबो गैलाबा। देलै आयै दे, जागोन दे, आंबो हेल्प खालामफागोन। आरो बिहामजो दा होनबाय दाथासैलै। होनबाबो होनाबाबो मा लाबबावसै, गावनो धंस' खालामनानै लाबाय। बेनावबो मोजाङै सोंनानै नायनोसै, दा मा बुङो बियो।
बाजै नै पुलिस सारमोनहा नोंनाव सोंनो माखासे कुइसन आयं गोमानायखौनो दा नोङो मोजाङै मोजां फोरमायना होबानो जाबाय दे नों मा मा मिथिगौ मा मा जाया बेफोरखौ नोंसो दंमोन नालाय पुलिस सारमोन थुनथुलि नानि औ बिदिबा नोंथांनि बिखुनजोआ माब्लानिफ्राय गोमाया होनदोंमोनलाय? गोमानायाथ' सार थुनथुलि नानिया खिन्थाखाबायानो दां गोबावानो जाबायमोन बिदिब्ला न'नि बिखुनजोआनो गोमाना दं अब्ला नों जोंनाव मानो फैयाखै रिपर्ट होनो थाखै? आं पुलिसनाव थांनो ओंखारखादोंमोनानोमोन रिपर्ट हैनो थाखै नङा बियो थांनोनो ओंखारखायाखैमोन आं थांथारनायखायसो मिथिबाय सारमोन नोंसोरबो नङाथ' थुनथुलि नानि मा बुंदों नों बेफोरखौ सारमोननो खिन्थायाखै नोङो आं मा बुङामोन नोंनो आरो आंथ' नंगौखौनो नोंनोनो खोन्थाजोबखादोंना अब्ला सारमोननोबो मोजां खिन्थाना होदो दे बाजै सार मेदाममोननोबो मेदाम सार बाजैनाव मोजाङै सोंना लादो बेनो मिथिजोबखायो दे आयंआ माब्रै बहा थाङामोन दाथ' जोंबो बै सानखालि गैखायामोन नालाय बाजैल'सो दङमोन अब्ला गोबाव खालामालासे खिन्थादो मा मोनथिगौ आरो सोरमोन बियो बिनि महरखौ नों गोसोआव दङ ना जायबा नोंथांनि बिखुनजोखौ लांनो फैदोंमोन आंनि बिखुनजोखौ लांनो फैनाया बिब' जायो सार बिब' जाय आरो बिब'आनो गैखाया आयंनिया जोंहा आइल'सो दङ बिनानाव अरे आंथ' मा मोनथिगौ जोंनाव फैफेरामोन ना आरो आं नुफेराखैमोन मालाय आइयासो बुंदों बिब' होननानै अब्ला बेमारिखौ मोनथिखाबाय अब्ला नोंथाङालाय मानो थांफायाखै बिखुनजोजों बिदि हारसिं मानो हगार हरनाय मेदाम आं हगारहरनो सानाखैमोन नाथाय आइयानो गासैबो जाजोबगोन जेबो सिन्था खालामनाङा बुंबायना आरोलाय आंबो मा बुंबावनो दे आरो बेफोरबायदि जागोन होननानै आंबो मा मोनथिगौमोन दे सार मालाय आंनि बिखुनजोखौ आंनो जोथोन लायो आं बिदि जागोन ना मोनथिबा आं हगार हरखायानोमोन सार आरो बिनि महरा आङो फैबायबो थानाय जाया नालाय एसे गोसोआव दङ आरो नाथायबा बियो जिखौ ओरै लाबाय थादोंमोन ना मोखांखौ खावसे ओरै खोबनाय बायदि लाबाय थादोंमोन बारा मोजां गोसोआव गैया आङो बिदिबा एड्रेसखौ हरदो जोङो बेयावनो थांनानै सोंहैनोसै एड्रेसाथ' आंबो मोजां मोनथिया दे मेदाम बारा खबर लायाखैमोनथ' मालाय गावसोरसो बुंदों नालाय एड्रेसा मा होनदोंमोनबा र' गोसोआव फैनाय मोनदोंमोन आं बोरैबामोनहाय सार र' दा गोसोखांबा आं खिन्थानोसै जेन'बा एड्रेसखौथ' खिन्थानो नांगोन जेराव थांदों खोन्थाथ' लांखादों जानांगौ अब्लानिया जों थांनानै एसे सोंथि खालामहैनोसै औ बाजै एड्रेसखौ मोजां खिन्थाना हरदो सारनो जेराव आयंआ थांदोंमोन नङाना बेहायनो जों थांनोसै आरो मोजाङै सोंहैनोसै सोरबा नङा सोरबाथ' थांमारबोदोंबा नुखागोन ना येस नंगौथ' आरो र' आयु सेस खासैहाय आरो रानि मा खालामबावनो जागानि नामखौबा मा बुंबावनो आङो दे बाजै जायगाखौ गोख्रै खोन्थादो पुलिस सार मेदाम मोनहा नेबाय थानो हाया नङाना जागानि बुङा औ आरो सोर तान्त्रिक बेलाय सोर उजा माबायदि उजा बेलाय जे एसेबां हामथारगोन होननानै थांथारदोंमोन जे बिसोरो आइयानो बुंदोंहाय बिराद नामजादानो बेखायनो नामजादाबाथ' अब्ला सिनायखागोन दे नों नामखौल' खिन्थादो जुरि आयु नै बेहायसो दङ औहाय एमि नै दसे बिथिंनो बारिथिं ओंखारबोदोंमोन आं दासो बेसेबां मोजां नुवाखै हाग्राफोरा बारा गैला बाबु मेहेरखौ थिगसे मावहोबायानो होनबा औ मावहोआबाखि जायो सेंग्रा गथ'खौ मावहोखानांगौ होनबासो रोंगोन दा मोजांबो दे बेफोरबायदिनो मावदावखानांगौ ओमफ्राय नोंहाथ' हाथायावसो थांदोंमोन ना औहाय दसे थांनानै फैबाय आङो दामफोराबो बिदिनोसैहाय मैगंफोराबो माखौ लानो माखौ दोननोसो जायो माथो थांबाबो बेखौनो नोंनाव नों दहाय थांग्रोबाय ना फिसासो बिहरनो सानदोंमोनहां गैयाहाय नायानो मोजां गैखायामोन आंबो नायबोदोंमोन ना गिदिरसो लाना फैदों आङो होमबालाय दा बाबु बिफाखौ थिनहरफिनसै आङो औ लायब्रबना फैथोंसै दायो ओमफ्राय जुरि हाथायाव थांनाय समाव ना दहाय फैबाय थानाय समाव मा जाखो एमि आं जोंहा नानि इलिसाखौ नुदोंमोनहाय मा होनदों एमि औ आंखौ माथो होदोंमोन रायलायदोंमोन आंजों बियो आयु ओमफ्राय मा रायलायाखै आं मोजाङै ओरैनो सा साज्रां रायलायनानै फैबाय आङो दासो अबेनि आइ अबेनि माबा न'खरनि मानसि बिमा बिफा गोसोखांदोंसो बेलाय न' खाथियावनो थायो आंखौ थांनो लेंदोंमोनसो गावसिनाव जोंहा नानि इलिसाखौ लोगो मोनदों बिदिबा ओमफ्राय माबोरैथो दं गथ'आलाय माब्रै दं गैया बेखौ जेबो मिथिया आं सोङाखैबोहाय आंखौ सोंदोंमोन आं जेबो बुङाखै मिथिगौना जुरि मानसियानो बोरैबा महर सोलायथारबायानोलाय सोलायखागोनथ' र' मानसिनि महरालाय बिदिनो समजों लोगोसे सोलायलांखायो हाबा जाबाथ' आरो खोथायानो बेलेगबावसो लोगोसे आरो थासारि बेबा मा थासारियाव दङ मोजां गाज्रि बेफोरजोंबो खोथा थायो
अब्लाबो एसे हा मोजाङै रायलायबाय नालाय रायलायबाय लोगो मोनबाय नालाय लोगो मोनबाय गोबावजोंबाबो बिमा फिसा मोजां रायलायबानो जायोमोन ना एमि माथो जानोमोन बेजों रायलायनो गोदो जि खालामना थांदों आं बावनानै थाङाखैहाय जुरि बेफोर खोथाखौ गोसोखांबानो एकदम गोसो सिङाव रागा जोंनो ओंखारो आङो जे जाबाय जोब्बाय गोदोनो जानानै थांबाय दा खोथायाबो बेलेग जाबाय एसे गावनिनो फिसा मोजांबाबो गाज्रिबाबो गनायफिनदो एमि हा न'आव माब्लाबा खेबसे लिंहरदो नङाबा ओजोंनो नोंनो थांदो खेबसे नायना फैनायलाय मा लस जानोहाय गावनि फिसाखौलाय नाङाहाय जुरि गोदोनो थैखाबाय बे आंनि थाखाय जेबो रिस्ता लाखिलाबो आं बेजों आंनि फिसाजो नंला बे सिगाङावनो एमि नाय अब्लाबो एसे थान्दा दिमागजों सानदो गावनिनो फिसा नों हाजार सैयाबाबो रागा जोंबाबो नोंनिनो थै मिथिगौ ना बेखायनो एसेबाबो गावनि फिसाखौ खबर लानायनि जेबो लस नङा दे खमसे खम मिथिगोनथ' माबोरै दं गैया गावबोथ' फस्थायदों जानो हागौ ना मादि जागोन बे जायख्लंजोंबो आंखौ हाबा खालामनोसो सिमां नुबावबायहाय नाथाय नोंलाय मा बुजि मोननो जायख्लं ओरैनो खियां जायजों बेजोंनो हाबा जालाबायगोन सिमाङा आं रानि बायदिसो नुखादों जेराव आरो नोंखौ लानायनि सावालानो फैया माने आं दानो सानथ'वाखै बेफोरखौ जायनाव फैसा थाखा थागोन धोन सम्पति दौलत गासैबो बेजोंसो आं जुलि जाखागोन दा सानसे बिसिनि न'खरावसो बिहामजो जानानै थांगोन आं आरो आं जेरै सिमां नुयो बिदिनो जाफुंजानोबो लुगैखायो दा काशखि आंनि सिमाङा बेफोरबायदि जेनेबा हाबा जानांगौबाबो थाब सोरबा बेफोरबायदि मालदारखौ लोगो मोनबानो जाबाय दे किस्मतआनो बदल जाहैगोनलै आंना अब्लाना उरायना नंगौना नङा देनाय नै जाम्बा जायख्लं नोंजों आङो रायलायबाबो ना रायलायसाबोसो माने नोंजोंबो एसे फिसा फायदा दङब्रा फायदा गैयाबा उरायना रावजोंबो रायलायाथ' बेखायनोसो आङो माबा मा होनोमोनलाय बे नङाबा बे नङाबा बे बिदि दोनखायो अपसन आरोना 1 अपसन 2 अपसन सेकेन्ड अपसन 3 4 5 बेफोरबायदि अपसन दोनखायो आरोना जेजों बेस्ट अपसन मोनगोन बेजोंनो ब्लड उरायनो सानसे आयौ माथो सनालिया दिनै फन हमस्रायलायाखै मालाय बिदानि हाबायाव बेस्थ' ना बेबो फाग्लिया नाथाय आंहा दिनै कलेजाव थांनांगोनलै नानि औ आब' माबा आं दखानाव थांसैलै दसे सिगांनि बै आनैनि दखानावनो खामानि मावफिनसैलां आब' नों बिदि दखानाव खामानि मावनो लाजिया आरो माने सिख्ला मानसि जाना एसे बोरैबा नाङोलै लाजिनानैलाय मा मोनजानो नानि आजिखालि लाजिनानै जेबो मुलाम्फा गैलाथ' आरो गाव खुद मावनानै दांनानै जानायखौलाय मानो लाजिनो गाज्रि खामानि मावबासो लाजिनांगौ आंथ' दखानाव बे पक'रि एवनाय माबा साहा माबा बानायनाय बेफोरावलाय मानो लाजिनाय मोननोब्रा बुङोबाथ' ना सानैजों माब्लाबा दखानखौनो खुलिनोसै आङो एवग्रा जागोन नों दखानाव साहा ओमफ्राय पक'रि माबा माबि सिंग्रा रानबानो जाबाय आइसोर आब' ओहो आंजों जानाय नङालै ओमफ्राय ना आं बिदि मावनानै जानो बायोहाय बोरैबा लाजिखांलाय लाङो लोगोफ्रा नुबा मा सानगोन दिनै आब' मानसिया जेसेबांखिनि दंना बे लिमिटावनो थानांगौ नानि बाखि आरो गुबुना नुबा नुबाय मिथिबा मिथिबाय बिसोरबो आरो मा साननो मालाय खस्थ' खालामनानै मावनानै जादों बेफोरबायदिसो सानगोन दा जोंहाथ' आरो नोंबो मिथिखायो थासारिखौ होमबाबो सरिलै आब' आं बिदि हानाय नङादां नों बाजैजोंनो खालामथारनोबालाय बाजै दङ ना नोंना लोगो बेस्ट फ्रेन्ड औ बाजैयालाय बाजै आंखौ हेल्प खालामनो बुंबाय थाखायो नोंजों आरो जागोनबो मा देनाय खामानि गैया गथ' नोङो प्लिज आब' खामानि गैया दा बुंब्रा बोरैबा खोनायो आंबो ट्राइ खालामगासिनो ना बेलाय आजिखालि रिल्स बानायनो मालाय खत्थ' थाखा खामायगासिनो नों मा बुजि मोननो इउटुब सालायनानै इउटुबार जानानै फेसबुकार जानानै खत्थ' थाखा खामायगासिनो रिल्सजों माबा माबि बेफोरनो आंबो बिदियाव ट्राइ खालामदों दालाय आं खत्थ' मोजां रिल्स बानाया मोसाया एक्टिं खालामा आब' बेफोरजोंनो आंबो सानसे फेमास जागोन र' नायबाय था नोङो दे आरो नोंबो नोंनि फेमास जानायखौ नायबायानो थागोन आङो नेबाय थानोसै आया मोजां होनबा ओमफ्राय आब' मोनसे खोथासोमोनलै मा खोथा नानि माने आंहाबो एसे कलेजाव फैसानि गोनांथि जादोंमोनलै बैसागु बोथोर सफैलायनोसैलाय एबार बैसागुआवथ' आङो एसे मोजांखौनो सेलेब्रेट खालामनो सानदोंलै दाबा आरो समासो मा खिन्थिलायो आबायाथ' गामियावसो थांनो बुंबाय थायो र' नायनोसै मा जायो आबैमोननाव आइ सना औ मामा हा माथो सानफैदोंमोननो आंलाय माथो लोगोखौनो मोनासै औलै आयै फैनायालाय फैदोंमोन ओमफ्राय थांफिननाय ओंखाम जालांथिनोमोन जायासै मादि सानदों बेबो ओमफ्राय बेजों हिनजावजों गारलायनो होननायाबो गारलायबाय बियो
औलै आयै गैलानो जेबो सानैजों गोरोबलायफिनलाबो होनदों मालाय गोजान जालायबायनो हिनजावाबो इदि सानैजों मिलायनायानो गैलानो जेबो मोनसे समाव जुदि नोंजों हाबा खालामखानायमोनबा बेफोरबायदि जाद्रायनाय नङामोन खोमाहाय आइ ने दाथ' आरो आबौबो दङमोन प्लिज मामा आरो दा बुंसै मोनसे समावथ' जोंनिबोथ' गोरोन्थि दंमोन ना जोंनिबो माखासे गोरोन्थिफोरावसो बेफोरबायदि जानांदों दा बिसोरबो औ थेवबो बुंबाय आरोहाय खाफालाव जे लिरनाय दं बेलाय जाखायो नङा होमबा जेलावबो जि खस्थ' मोनबाय जोङो बिमा फिसा जेन थेन बारग'नो हाबायसै आरो सोर मोनथिगौमोन न'नि माबायानो जिबौआ बेफोरबायदि ओंखारगोन जिबौ गोसोमसो ओंखारगोन होननानै न'आव फिसिनानै दोननायानो औलै बे आमाया बिदि खालामामोनबा जों थाबैनो ओंखारनो मोनखागौमोन जोंखौ थखासो होबायना बे मामायाबो जोंनावनो जासे जानानै जोंखौनो थखा बिब'खौनो थखा होबाय बियो पापिया थाथों एबार बियो आंनि फिसौलाखौसो बुथारनो नागिरलायबावदोंमोन बे सम्पथिनि लबाव ओमफ्राय माबा आइ जोंनाव आलासि फैनो होननाया दायो माने दिनैनो फैगोन होनदोंमोनलै आलासि नों सोर आलासिखौ बुंबाय थादों आयै माबा आइ सासे आंनि लोगोनि फिसालामोन दा बियो फैनो बुंबाय थादों जोंनाव बेखायनो आं लिंहरदोंमोन खेबसे जोंहा बाबु अलंबारखौबो नायनोनो बेखायनो फै होनबाय आङो नों दायो माने लोगो रायलायबानो जाबाय दे लोगो बायदि नोंनि लोगोनि फिसाला ओमफ्राय आंलाय मानो आयै आं रायलायलाबायनो बायोलै सिनायिजों मानो रायलायनो बानांगौ दे जोंनाव आलासि फैगोन आलासिजों बिदि बेबहार खालामो मोजां रायलायदो हाय आइ जेबो नङाना दे होमबालाय आयै बुक्सबो बायनांगौमोन आं माबोरै बायबावगोन आब' लेखाखौ बुक्सफोरखौ लेखा बायनो औ आरो कलेजावबो माखासे फिस होनांगौ ना कलेजनि फिस आरो लेखा बायनो दाथ' आं मिथिगौ आब' नोंनावबो अबेनिफ्राय मोननोना थेवबो बुंबाय आङो दा मा खालामबावनोथाय र' माबा मोनसे जागोन नों टेनसन दाला दे आं एसे सप्तासेसो बिनि गेजेरावनो आङो मानोना आब' आं कलेजखौ दोनथ'नो बादोंमोन आंबो कमप्लिट खालामनो लुगैदों आरोना लुगैनाया फारसेथिं आरो मानि प्रब्लेम माबायदि जाबावगोनथाय आइ आफा थानायबा बेलेगमोन न' थोद जाम्बि दोनथ'नायनि खोथाखौ मानो बुंदों नाङा दे कलेजखौ दोनथ'आ कमप्लिट खालाम आंनाबो आद्रा जानानै थादों नोंनाबो आद्रा जानानै थाबा बोरै जानो खमसे खम नोंथ' मोजां फरायजोब हले आब' साननायाथ' सानो माथो मिलायहैयानोलै जागोन नानि माबा मोनसे आं दंना नोंनि बिब' थानायावलाय मा बाखि हानायखिनिखौ खालामगोन आंबो अके आब' नों जोबोद सुइटलै जागोन दे जागोन नोंबो हानायखिनिखौ नोंखौ फोरोंनो नाजागोन नोंबो मोजां गोसो होना फरायनायाथ' फरायगोन नाथाय फैसाखौ आं मिथिगौ आब'आ माबा खालामजोबनो हानाय नङा बन्दोबस्त बेखायनो आङो आंनि गोसोथोनायावनो बिहरनांसिगोन र' बेनाव एसे सोरबा नङा सोरबा मेनेज खालामखागोन ओमफ्राय आब' होमबा नोङो थाथ' दे आं ओंखारनानै थांनोसैलै कलेजाव एसे खामानि दोङो औ दे ओमफ्राय दुगैलै गथ' मैया दुगैयाखैना नोङो सिख्ला गथ'आनो बेबायदि दुगैयालासे थायो सानसे दुगैयाबाबो बोरैबा मोनथारो आंहा थां गोख्रै दुगैनानै थां जेरावखि थाङा जागोन दे आब' आं अब्बा थांबाबो ना एखनबा दुगैलांबासै लाखि सारिया बिदि जायो जायोब्रा आब' थाथ' ओमफ्राय गुमैया फन हराखै गैया अबाव गुमैया फन हरनो गुमै होनबाय दा थानोङो ओइ दुगैबा आरो दख'ना सुफा बे नों गाननाया बाजैनो सुनो दाहोखा गाव गाननायखौ मादि जाबावगोन बे नानिजोंबो आदालै नों फैफिनबाबो जासैमोन नाथाय नोंदि बहा दंहैयो दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय नोंथांमोनजों लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसोडजों नायनानै नोंथांमोना माबोरै मोनदों खोन्थाहरबानो जाबाय लोगोसे लाइक कमेन्ट खालामनो दाबाव सनामोन जायफोर नायनो मोजां मोनो कमेन्ट खालामनो मोजां मोनो कमेन्ट खालामहर दे फैफिनसिगोनलाय जोङो गोदान एपिसोड लानानै दा होमबा थांथोंसैलै मेहेरा दे होमबा ना बायथ' लोगोफोर